खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बराय हरबाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो थुदु बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नै भगतपारा सकनिफ्राय बजार खालामना लाना फैबाय सामब्राम गुफुर दुन्दिया आरो नै बेयाव नायलाय फानलु बे फानलुआ ओरैबायदि स्र' स्र' एकदम ताजा ताजा गोथां गोथां मोजां नुनानै आङो आधा केजि लानानै फैबाय लोगोफोर बिराद मोजां स्र' स्र' फानलु जाना बिराद मोजांनो फानलु गोसा जाब्लासो एकदम जानाय बायदि मोनोना बिनि थाखायनो ओमफ्राय बिथिं नै देरपुवा सिंगिनाबो लानानै फैबाय बजारनिफ्राय ताजा ताजा एकदम गोथांसो गोथै नङा लोगोफोर बिराद ताजा ताजा बिनिफ्राय नै बेयावबो मासे लाबोबावदों रौ फिसा बे रौ फिसाखौ आङो बाथोन जागोन थ' माजों बाथोन जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो आंबो बानायलांबाय थानोसै नाखौ आरामसे सुना लाबाय आं नै सायनानै ओमफ्राय नै बे थाइखा बिथाइजोंनो संगोन आरो आंना हासबेन्डआ खिनाय जादों थ' सेलेन लाब्लाबो मुलि जाब्लाबो हामाखै बिनि थाखाय आं बे थाइखाजों नाजोंखौ थाव होआ रुनानै संना होनो नागिरदों थाइखा जायोब्ला हामोनो बिनिफ्राय नै लोगोफोर सामब्राम गुफुरखौ गरब्रै लाबाय ओमफ्राय फानलु थाइथाम लाबाय एसे थेथलायना लानोसै नै आराम जुगार खालामना लाखाबाय सारायबो जानबाय आङो बेवहाय थाव होआ मानोना मा बुङो रुगोनसो नालाय फानलु आरो सामब्राम गुफुरखौ दायो नै आं एसे माने गुदुं खालामना लानोसै खामफ्राम एसे गुदुंनो सेन्टखौ मोदोम होनाय खालामना लाबाय बिनिफ्राय दायो दै होनानै होबाय आङो दा दसे गोदौबाय थाथोंसै आं खोबनानै दोनथ'नोसै आरो दैया गोदौगौमानि आङो मैथ्रु बिबार खानानै लानोसै लोगोफोर नाजों बाथोन देनो थाखाय थ' आंना गिदिर गिदिर मैथ्रु बिफांफ्रा बायजोब्बाय दायो नै खाथियावनो फिसा फांसे जा मोजां बिबार बारनानै दङ नायदो नै आं बे मैथ्रु बिबारखौनो खानानै बाथोन जागोन दिनै एसे बारग्लांबायसो बिराद मोजां बारदोंमोन नै बार थाइबायसो खानानै लाबाय नै लोगोफोर आं बेजोंनो बाथोन जागोन आरो दुम बाथोन देनानै जा टेस्टि जाखानोसै दैयाबो ग्लब ग्लब गुदुबाय दायो हालदैबो होनोसै आरो नांगौ जखानि संख्रिबो आङो होखाबाय नै हालदैनि सेन्टआव थांखोसै एसे खोबना होनोसै दा नाखौ होनानै होनोसै आरो मानोना नाखौ एसे मोनहोनानैसो आं थाइखाखौ होगोन लगे लगे नाजों थाइखाजों होयोबा नाया एसे गोरा रासो थायो बिनि थाखाय आं नाखौ मोनजासे आरामनो गुदु होनानै लानोसै दा दसे आरो मोजांनो खोबहाबना दोननोसै आरो नाया मोनजासे आं बेखौ खनले खनले नायबाय थाया एसे गोबाव खोबहाबनोसै बे नाखौ दायो आङो नै एवबाय बाथोननि थाखाय सामब्राम गुफुर फानलु ना जा मोजां एवनानै लाखाबाय आङो नायाबो बिथिं आराम मोनबाय थाइखाखौ नै होबाय थाइखाजों आरो नाजोंखौ जुदि बेबायदि संनानै जायोब्ला खिनाया हामो आरो दै हरसे सोमना दोननानै फुङाव उदै खालियावनो लोङोब्लाबो खिनाया हामो थ' माने बयबो माने हामनाय प्रमान दङ आरो आंबो खनसे जानानै एसे हामनाय बायदि मोन्दों आरो बिनि थाखायनो आङो आंनि हासबेन्डनो बेबायदि संदों थ' नै एकदम आरामसे थाइखा होनानै जा मोजां गुदु होखाबाय जेबो सेन्ट जाखाया बेबायदि रुयोब्ला जानो बिराद टेस्टसो जायो खैसिब थ' नै मोननोसैयानो लोगोफोर जा गोथाव जाखाबाय बिथिं ना एवखांनानै मैथ्रु बिबारखौबो आङो एवनानै लाबाय बे माने नाया जाबाय नालाय आं दा दुन्दिया होनोसै आरो दुन्दिया होनानै एसे टेस्टिखौ आरोबाव माने मा खालामगोन बांहोगोन आरो गोथाव खालामसिनगोन दाथ' आरो गोजां बोथोर मोनफैबाय नालाय एकदम माने ओंख्रिफोरा बिराद गोथाव जासिगोन भाजिफ्रा दुन्दिया मोननायजों नै आंनिया बाथोननि थाखाय रेडि जाबाय बिनिफ्राय बिथिंगालाय ओंख्रियाबो मोनबाय दायो गेसनि फ्लेम अफ खालामनानै होबाय आङो आंना हासबेन्डआ बिराद ओंखाम उखैबायनो माने ओंखामखौनो जानो हायाखै सानावबो जायाखै हरावबो जायाखै नै दा बे
दिनै फुङाव आङो एकदम थाबनो हाखु दाखु बाजार खालामनानै संफैबाय दायो आं खुरनानै होनोसै मानसिया खिनाय जानानै बिराद दुरबल जानानै दं लोगोफोर एकदम बिराद दुरबल जादों बिनि थाखायनो दायो आङो खुरब्रबना होनोसै मानोना दुरबल जादों नालाय बिनो बाथोनखौ होलिया आं हारसिंसो जागोन बाथोनखौ बिनि थाखायनो माने बे ना झुलजोंनो आङो होनोसै जाहोनोसै आरो संनानै एकदम माने बिराद माबादो आरो मा बुङो दुरबल जादों नालाय बेखौ जाहोनोसै बेखौ जायोबाथाय बिराद मोजां माबा जासिगोन आरो मानसिया एसे दुरबलाबो माबा जागोन मा बुङो एसे बोलो फैगोन आरो मानोना ओंखाम जानो हाथाराखैना बिनि थाखायनो बिराद दुरबल जाबाय खिनानो मानसियानो एसे हामलं जालायलायबाय नै ओमफ्राय हाखु दाखु संनानै होबाय आङो जेबो सेन्ट मोनाखै गोथावसो मोनदो मोजांसो जादो बेबायदिनो जाबाय थानांगोन होननानै बुंदो आरो आंना हासबेन्डआ जाना मोजां नांदोनो गोथाव मोनदोनो बिदिसो जाबाय थानांसिगोन थाव खम जासिगोन होनलायलायदो ओमफ्राय आंना नै बेथिंगालै नाखौ बाथोन देना लानोसै आरामसे खुफोरखौ सायनानै बासिना लाबाय आङो नै दा आरामनो नै खुआ जा गोलाव बासिखाबाय खु थायोब्ला मोजां मोनाना बेनिफ्राय नै संख्रि होनानै आराम देनोसै नायदो लोगोफोर जा गोथावनो मैथ्रु बिबारजों नाजों बाथोन देयोब्ला बिराद गोथाव जायो दै नै जा टेस्टि देखाबाय आङो थ' लोगोफोर आंबो जानोसै आरो भिडिअखौबो बेखिनियावनो दोननोसै भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ थ' बाय बाय